जोंहा BTC निफ्राय मोनसे अर्डार दङ जे एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभ माने बै गिर्जानि थाखाय बे चार्चनि थाखाय 50 लाख खामानि होनाय जाबाय होननाय खोथाया मा जानांगोन 2 जुलाइनि 20 तारिखनो जाजोबनांगोन। आं खोथाजों बुङा आं लेखायाव जेखौ लिरगोन बेखौसो बुंगोन। सिडलिउफ्रा बिसायख'थिया जानो गेजेराव साननैल' दंसै बेबायदि समावबो बेरेखा हानजानिफ्रा फोसावदिंनायावहाय बायदिसिना सोरखारि बिथांखि होनायनि बाथ्रा फोसावबोबाय थानाय नुनो मोनदों। बे बेलायावहाय नोंथाङा मा फोरमायगोन? सरकारि बिथांखि फोसावनायनि सायाव आं बेखौनो बुंगोन नुदों खोनादों बबेयावबा मन्दिर लुनायनि खोथा, बबेयावबा कमिउनिटिनि खोथा, बबेयावबा चार्चनि खोथा, बबेयावबा अपेन स्टेज लुनायनि खोथा बुंदों। नाथाय आं दिनै मोनसे खोथाखौ लैखो खालामना बुंगोन। आं खोथाजों बुङा आं लेखायाव जेखौ लिरगोन बेखौसो बुंगोन। जोंहा BTC निफ्राय मोनसे अर्डार दङ। बे अर्डारा जाहैबाय जुननि 11 तारिख होदों। बेखौ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बुंदों work order should be completed by all departments 31 August 2024 31 आगस्तनि सिगां जायफ्रा वर्क अर्डार मोनबाय, जायफ्रा खामानि बेयाव होनाय जाबाय होननानै वर्क अर्डार मोनबाय बेल'सो 2024 आरो 25 नि फैसा। बुजिनाय नङा गुबुना। जाय प्रमद बर' सार बिथाङा दिनै बबेयावबा मन्दिर होगोन होनदों, बबेबा गिर्जायाव कमिउनिटि होगोन होनना बुंदों, मबेबा चार्चआव बाउन्डारि होगोन होनना बुंदों। बे बाउन्डारि होगोन, कमिउनिटि होगोन, अपेन स्टेज होगोन होननाय खोथाया जुदि 31 आगस्तनि वर्क अर्डाराव जुदि गैयाब्ला बे आरो बे 2024-25 मायथाइयाव बे खामानिया जाया। बेखौ आं बुङाखै, प्रमद बर'नि गभर्नमेन्टआनो लिरनानै होदों। बेयाव नोंथांमोना मिडियायाव होना हो जे एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभ माने बै गिर्जानि थाखाय बे चार्चनि थाखाय 50 लाख खामानि होनाय जाबाय होननाय खोथाया मा जानांगोन 2 जुलाइनि 20 तारिखनो जाजोबनांगोन। थांनाय जुलाइ थांबाय नङा होमबा, दा नभेम्बर, बे जुलाइयावनो बिनि नामाव अर्डार गखानाय जानांगोन। माने एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल डाबल ए होनना बुङो, एप्रुभ जानाय जानांगोन। अब्लासो बे खामानिया जागोन, नङाबा 2024-25 बे खामानिया जाला। आरो मा बुंदों, बे खामानिनि थाखाय मावनो थाखाय अर्डार मोननाया आगस्तनि 31आवनो जाजोबनांगोन। जा आगस्त थांबाय नङा होमबा, बे 31 आगस्टआवनो जाजोबनांगोन। बेयाव जुदि गोग्लैयाखैब्ला, जुदि मोनाखै, जेबो लेखा मोनाखैबा बे फाखनल', जेबो गैया, बे लिस्टआव गैया। बे लेखाखौ आं नोंथांमोननो होनाय जागोन, नोंथांमोना आपल'ड खालामना होबानो जाबाय। रायजोखौ थगायनाङा। जुदि आं गनायगोन आरो साबायखर बावगोन जुदि थांनाय जुलाइ दानावनो 20नि सिगां जुदि बै चार्चनि थाखाय, बै मण्डलिनि थाखाय, बै मोनसे मन्दिरनि थाखाय जुदि स्किम एप्रुभ खालामना दोनखादोंब्ला बेखौ आं गनायगोन। जुदि बिनि उनावसो जों खालामगोन होननानै बुंदोंब्ला बे जाला। खारन प्रमद बर'आ अर्डार होखाबाय, बाजेट खालामखाबाय जे 2024-25 मायथाइयाव एथ' खामानियाल'सो मावनाय जागोन। बिनि उनाव गोदान गभर्नमेन्टआसो खालामगोन 2025 मायथाइयाव। थेंक इउ।